खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो खाथिनि बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। रायजो सरकारा बैसागो फोरबो फालिथायनि थाखाय एस.अ.पि. नायगिदिंदों। मानास नेसनेल पार्कआव भुयापारा रेन्जआव गान्दानि गाग्लोबनायाव अनिमेष दास मुंनि सासे फरेस्ट बेटेलियाननि जिउ खहा। खौरांआव मोन्नाय बायदिब्ला, केम्पनिफ्राय बाजार खालामनो थांनाय समाव बे जाथाया जायो। बिथांनि न'आ भवानीपुर देकापानीमोन। बिथाङा 3 दानसोल' जाबायमोन जुलि जानाया। बिथाङा थारैनो आसाम सरकारा दानायाव बायलाय-फानलाय सोलिगोन नामा? खौरांआव मोन्नाय बायदिब्ला, बिपिएफनि गासैबो बिजाथिफोरखौ कक्राझारनि मोनसे हटेलाव हाग्रामा महिलारीआ लिंहरदों नामा? सावरायगोन समावसो मिथिसिगोन। मा खालामो? सिआरपिएफनि गोहोगोरा साना मैयानि मुंख्लं महेश्वर मुसाहारि मुसुखा बेखेवनाय जादों। इउडिएफनि गाहाय दैदेनगिरि बरदिन आजमल। बिथाङा गावनि गासै सा-18 बिजाथिखौ दुबाइआव दैथायहरनाय खौरां मोन्नाय जादों। थारैनो बायनाय आरो फान्नायखौ गिदों नामा आजमल बिथाङा पुलवामा जिल्लानि शपियान होननाय जायगायाव भारतीय सेना आरो उदखारि गावलायनायाव सा 4 उदखारिनि जिउ खहा आरो सा 4 जवान जखम जादों होनना खौरां मोन्नाय जादों। दिल्लीनि गंगा राम देहा फाहामसालिनि 37 जोन डक्टरफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्नाय जादों। मैयानि दिनाव भारत हादरनि मुंदांखा क्रिकेटार सचिन तेन्डुलकारनि देहायाव कर'ना जिउसा थांनाय 24 मार्चआव मोननो हादों। बिथाङा दाखालि देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्ज मोनबाय। बिथाङा न'फारसे दावबायबोबाय आरो न'आवहाय बिथाङा क्वारेन्टाइन खालामनानै थानांसिगोन। हम क्वारेन्टाइन खालामनानै बिथाङा माखासे दिननि थाखाय।